थाबायगासिनो आरो हाजोआव थांनो थाबायगासिनो ओंखारबोगासिनो देखायलांबाय थागोन आं जों मा बुस्थु लायनो नागिरदों हाजोआव ओमफ्राय भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय आं जों बबाव थांनो नागिरदों जाजेनबायानो सासे गालिनजेनबायानो हनै ना गोजौआव गाखोबायानो नै बे पाइपआ दै पाइप दै मोजां गाखोबो दे गोलैगोन बे दै पाइप आरो बियो हाजोनिफ्राय बोख्लायबोदों मा गाखोनो हाला नामा हाला Jadi kau tidak doy. Ani, berak gitu ada nih. Mulai. Berkelai mau nang sini, saci kau ber. Berangkat lima lai. Todo. Kakek, kakek bayar ada sih nih. Ini. Ayo gejo dah sebenarnya gejo kakek jen bayarnya. Dah. अखा हादोंमोन नालाय मोनायाव एसे रिमोनला आरो गाखोनो बेनि थाखायनो दा गोजौ गाखोगासिनो जोङो भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जायो जों दिनै मैगं नागिरफैबाय आरो हाजोआव बिराद खस्थ' गाखोनानै बाथुल लाबोखादों आं नै दावगावनो नै हाजोआव मैगं खाफैग्राफ्रा इमान मेङो मैगं खानो फैग्राफ्रा ओइ लोदुरगे हादों अलदद अलकुसु मैगं खानो फैदोंहाय नै जों माबा गरायपुरनि हाजोआवहाय जों साब्रै खैजन दंथाय जों 8 जन दङ दा ओमफ्राय सानैया फैनो हायैनि फैयासै आरो गाखोनो हायासै मा मोननो नायनोसै थ'दो होमबा लोगोफोर नायलांदो होनदोलायनो लासै ओंखारबो लासै गोग्लैलायलांसिगोनबो लासै ओंखारबो लामाया देन्जार खारा लासै ओंखारबो नै हिनजावफ्रा मैगं लानानै ओंखारबोगासिनो लामायानो देन्जारसो ओंखारबो हैद बा सासेया अलददखौनो दिखोनो हाला दा हनै मानजोबजागोन ओंखारबो मेवायाबो थोबसेबो ओंखारखायाखै दा ना गोलैगोनलै आथिंफोर बायबा सोर नायगोन